नैबे जायगाया आसाम आरो बड'लेण्डनि गेजेरावनो जेसेबां मुंदांखा जायगाफोर दङ बेफोर मुंदांखा जायगानि गेजेरावनो बेबो गंसे जाय जायगानि मुङानो जादों केशब नोगोर। मावथि जोहोलाव मुंख्लं केशब बसुमतारीनि मुङै गायसनजानाय नैबे केशब नोगोर खाम्फा, नैबे जाबाय भेटेनारि, नैबे जाबाय पठारिसा एम इ स्कुल। बे पठारिसा एम इ स्कुलावनो बुनियादी एल पि स्कुलबो दङ, बयनिख्रुइबो गोजामसिन गंसे स्कुल बियो। नैबेयो बाथौ मन्दिर आरो बेनिफ्राय थांगासिनो दङ नै दा जों कख्लाबारि गंसे गुदि फरायसालि मोननो हादों। नै बेयो कख्लाबारि गुदि फरायसालि, गायसननाय 1978 कख्लाबारि। बे कख्लाबारि गुदि फरायसालिनि अनगायैनो बे कख्लाबारि गुदि फरायसालिनि सेरजोंनो थांनाय बे जि दोंसे लामा, बे दोंसे लामायानो जादों केशब नोगोरनिफ्राय थांनाय दुमनि बागानसिम सौहैनाय गंसे गोनांथार लामा। बे लामानि सेरावनो कख्लाबारि गुदि फरायसालि गायसनजादों। बेयावहाय बर' मिडियामजों फोरोंनाय जायो आरो बेनि सेरावनो एसे थांनानै गंसे दैसानि जायगायावहाय गंसे औवानि दालां जों नुनो मोनगोन दसे उनाव। दा नैबे स्कुलाव बे औवानि दालां जायखौ जों मोनगोन होननानै बुंदों, बे औवानि दालाङा बायोब्लानो गासै गथ' गथाया नैबे लामाजों फैग्रा स्कुल कलेजाव अफिसाव थांग्राया जेरै फैनो हाया जायो, नैबे फरायसालियावबो कख्लाबारि गुदि फरायसालियावबो कख्लाबारि बुनियादी एल पि स्कुलावबो फैनो हाया जायो। नैबे जाहैबाय हावाइ ओनसोल धोरोम आफादनि गंसे मावख' न' आरो बेनि खाथियाव जों नुनो मोन्दों मलचरन ब्रह्म मेमरियेल टम्ब, नै बेयो नुनो मोननाय जि मन्दिर बियो। आरो बेनि सेरावनो जोङो दसे उनाव दालां नुनो मोनगोन, दैमा नुनो मोनगोन। नैबे जि दै नुनो मोन्दों बे दैमाया फथा दैसाया गामि गेजेरजों बोहैबोनानै गासै गंसे भलि गेलेग्रा फोथार, बल गेलेग्रा फोथारखौ लोमसावजोबदों। बेबायदिनो जोङो दैबानाजों लोमसाव जानायखौ नुनो मोन्दों। आरो नैबे लामाजोंनो जोङो दा केशब नोगोरनिफ्राय थांनाय जि दुमनि बागान रड एबा लामा, बे लामायाव जोङो दङ। नैबे जायजों जेराव दलं बुंदों, बे दलङा जाहैबाय नैबे हरिहर ब्रह्मनि खाथियावनो नांजाबनानै थानाय गंसे दालां नुनो मोनगोन। बे नुनो मोननाय दालांजोंनो केशब नोगोरनिफ्राय फैनानै दुमनि बागानसिम थांनो थाखाय नैबे औवानि दालांजों बारनांगौ जायो। आरो बे औवानि दालांजों बारनानै मानसिफ्रा गोबां अफिस आदालत स्कुल कलेजाव थांनायनि अनगायैबो बे एसेबां गिदिर गामिनि मानसिफोरनि अनगायैबो गुबुन गुबुन जायगानि मानसिफ्रा गोथै गारनो लांनो थाखाय गोथै बारियाव बेजोंनो मानसि लांनांगौ जायो। आरो बेजोंनो जाय मोनसे दैसा दङ, सरकारि खाख्रलायाव मुंदांखा गंसे दैसा, बे दैसानि मुङानो जादों नास्राय दैसा। आरो बे नास्राय दैसायाव ना फिसिनायनि सुबिदा दङ। खुरखावनाय पुरफोराव ना फिसिनायनि अनगायैबो बे दैसानि सेर सेर गोबां औवा गायनायनि आबाद मावनो हायो। फथा दैसानि सेर सेर जेरै गामियारिफ्रा औवानि आबाद खालामदों, बेबायदिनो औवानि आबाद खालामनायनि गेजेरजोंनो बे फथा दैसानि हाब्रां खुरखावनायखौ होबथानो हादों। थिग बेबादिनो फथा दैसानि सेर सेर थानाय खुरखानाय हाब्रांनि सेर सेर गोबां औवानि आबादबो खालामनो हायो। दा ओंखायनो बे मोनसे गोनांथार जोंनि थाखाय आबाद फोथाराव थांनायनि थाखायबो बे लामाया नैबे नुनो मोननाय जि दालां, बे दालांखौ रायजो राजाफ्रा जोबोद लुफुंनो थाखाय नाजागासिनो दङ। बे लामाजोंनो नै मौसुमि टेन्ट हाउसबो जोङो नुनो मोन्दों कख्लाबारि। आरो सोरनोबा नांगौबा माब्लाबाफोर बे टेन्ट हाउसनिफ्राय गोबां आइजें आइला नोंथांमोना नुनो मोनगोन बा मोनगोन। बेवहाय कन्टेक्ट नाम्बारबो होखानाय जादों। दा बे कन्टेक्ट होखानाय नाम्बारनिफ्राय आइजें आइलाफोरखौ लायनोब्लाबो नैबे दालांजोंनो बारलांनांगौ जायो। आरो दुमनिजों थांनोब्लाबो नैबे लामाजोंनो बे दालांजोंनो बारलांनांगौ जायो। नाथाय दिनैनि समाव बोहैबोनाय जि दैनि बाना, दैज्लां बोथोरनि बे बानाया दलंनि नै गुदि हाखौ खुरखाबाय, हाब्रांखौ खुरखाबाय। आरो बेनि अनगायैबो
खाथि खाला थानाय खायसे खायसेनि न'खौ बोहैखारलांदों। जोबोर गिदिर बाना जादों। दा बेखौ बोरै हमथानो हायो? बे दालांखौ रायजो राजाफ्रा हमथानो जुजिबायबा आग्रो मोनाखै। मानोना बे दालांखौ हमथानो हायाबा हयथ' नै बे दिनै बायलाङोब्लानो हरैनि मानसिया हरै फैनो हानाय नङा, हरैनि मानसिया हरै फैनो हानाय नङा। बेखौ जोङो बेवहाय नुनो मोननाय जायो। आरो बेबायदि जायोब्लानो जोंनि जि थांलाय फैलाय जगाजग, बे जगाजगफ्रा गैलिया जायो। बेनि थाखायनो बे जायगानि मानसिफ्रा थैथां जाय जेरै हागौ ज' नङाबाबो नैबे दा समाव जाय मोनफैदों बेनो हमथानो जुजिलायदों। बे संग मोनथामनि मानसिफोर दङ, हरैनिबो दङ हरैनिबो दङ। नाथाय संग मोनथामजों ज'यै दिनैनो रायजो राजाया मावलायनो होननानै लेंनाय नङा। जाय मानसिफ्रा बायनो नागिरनाय समाव थि मोनफैदों बिसोरनो हमथानो जुजिथाबबाय बायदों नै दैबानानिफ्राय बासायनो थाखाय बे दालांखौ। बेनि थाखायनो बे रायजो राजानि दाबि दङ बेवहाय दुमनिसिम थांनो थाखाय, केशब नोगोरनिफ्राय दुमनिसिम थांनो थाखाय नैबे औवानि दालांखौ थाबैनो RCC दालां लुनानै होनांगौ होननानै सरकारनिसिम गोबां बोसोरनिफ्राय दाबि खालामबोदों आरो दाबो बेखौनो दाबि खालामो। आरो जोंबो बे जायगायाव फैनानै रायजो राजानि खस्थ'खौ नुनानै बे RCCनि दलं जाथारनांगौ होननानै जोंबो दाबि खालामो।